नुबाय सनितपुर बिश्वनाथाव हा होनो हाया हा होनो मोना बेबायदि कुनु हाइकर्ट सुप्रीम कोर्ट अर्डार गैया। अर्डारा दङ चिरां जिल्लायाव मोनसे एनजिअ होनाय बे अर्डारासो दङ किन्तु सनितपुर बिश्वनाथखौ लानानै बेबायदि अर्डार गैया। दा बेखायनो आङो स्पष्ट बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बे जि जोंनि जेंना बे जेंनाखौ फोजोबनो थाखायनो जे कांग्रेसनि समाव जेंनाया जोबासै बीजेपी नि 5 बोसोरनि समाव बीजेपी जों एलायन्सआव दङमोन बीपीएफ हानजाया कांग्रेसनि 10 बोसोर समाव कांग्रेसजों एलायन्सआव दङमोन बीपीएफ हानजाया नङा होमबा नाथाय दिनै 5 बोसोर बीपीएफआ बीजेपी जों लोगो जानानै 10 बोसोर कांग्रेसजों बीपीएफ जों लोगो जानानै डब्ल्यूपीटी आरो फरेस्ट मन्थ्रिया दिनै मानो मावाखिसै नोंथांमोन बे दायखौ दिनै एरायनो नाजाबा जानाय नङा। बे दायखौ दिनै सोरनिबा होनो नाजाबा जानाय नङा। बे दायखौ सोरनोबा फुनलाबा जानाय नङा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिबाननिफ्राय बे रेसपन्सिबिलिटिनिफ्राय जों मालाबाबो दोरोदनायबो नङा। किन्तु मन्थ्रिया डिपार्टमेन्टेलि हानि मालिक आसाम सरकारा हानि मालिक बीटीसीआव हानि मालिका बीटीसी सरकार बीटीआर सरकार आरो फरेस्टनि मालिका जाबाय फरेस्टनि मिनिस्टार हानि मालिका डब्ल्यूपीटी बीसी मालिका जाबाय डब्ल्यूपीटी बीसी मन्थ्रि आरो मन्थ्रिया जोंनि मानसि पार्टिया बर'नि पार्टी सरकारखौ सालायदों बर'नि पार्टियानो बा बर'नि सायाव अननाय दंना गैया बर'नि दुखु जारलानि सायाव गाबनाय दंना गैया बर'नि जेंना जेंसि सुस्रांनानै मन्थ्रि जादों ना गादि लानो थाखाय मन्थ्रि जादों ना सरकाराव पावार लानो थाखायल' सरकाराव सालायदों बे बाथ्राफोरखौ जों बिजिरोबा जोंनि बिखा बिख्लो माने मेलेमा जोंनिया माने गोदौखाङो। जोंनि मन्थ्रि जोंनि हानजा जोंनि सरकार बर' हारिनि बर' मानसियानो सालायनाय बे सरकारा जिहेतु जेंनाखौ सुस्राङासै जोङो बे एखे थासारिखौनो लानानै दिल्लीयाव लाना थांनो गोनां जाबाय आरो थांनाय 1 बोसोराव सुक्ति जाखांनायनि उनाव जिहेतु डब्ल्यूपीटी आरो फरेस्ट मन्थ्रिया बीपीएफनि मन्थ्रि बिथांमोना जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो गोसो गैया बिथांमोना एकर्डखौ मावफुंनो गोसो गैया जायनि थाखाय हाग्रामा महिलारिया एकर्डखौ लानानै सेटिसफाइड गैया एसे सिगाङाव बुंबाय बे दावदै गला बे एकर्डआव जेबो जायासै बे एकर्डखौ आं मावफुङा आं मानिना लानो हाया बे बाथ्राफोरखौ